गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, नोंथाङा गाइखेर साहा एबा गाइखेर लोंनो मोजां मोनोब्ला सांग्रां जानाया गाहाम। रायजो सरकारनि सावस्रि आरो नखर जौगाखां बिफान आरो जाग्रा आदार रैखाथि बिफाना जथायै मोनसे गोख्रों नायबिजिरनाय हाबाफारि आखायाव लादों। बे नायबिजिरनाय हाबाफारिखौ गाइखेरनि सायाव लानाय जादों मानोना ओनसोलाव गोबां साननिफ्राय केमिकेल गोनां गाइखेर फाननायनि खौरां मोननाय जादों, जाय केमिकेला नोंथांनि देहानि थाखाय जोबोद खहा गोनां। बे खौरांखौनो नोजोर होनानै सावस्रि आरो नखर जौगाखां बिफान आरो जाग्रा आदार रैखाथि बिफाना जथायै गुवाहाटीनि गोबां गाइखेर फानग्रा गलाफोराव गाइखेरफोरनि सेम्पोल बुथुमदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जथाय नायबिजिरग्रा हान्जाया नोगोरनि गाइखेर फानग्राफोरनि गाइखेरनि सेम्पोलखौ लादों। सावस्रि बिफाना फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला नोगोरनि पेन्सि बाजार आरो कुमारपारा ओनसोलनिफ्रायबो सेम्पोलखौ बुथुमनाय जादों। बे बुथुमनाय सेम्पोलफोरखौ जाग्रा आदार रैखाथि बिफाननि लेबरेटरियाव आनजाद नायनो दैथायहरदों आरो बेनि रिजाल्टखौ 14 साननि गेजेराव मोनगोन होननानै मिथिनो मोनदों। बेजों लोगोसे जाग्रा आदार रैखाथि बिफाना मैगं-थाइगंआव बाहायनाय केमिकेलनि सायावबो नायबिजिरदों। सावस्रि बिफाननि सासे मावफारिया फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोराव गाइखेरनि गोनांथि जानायनि अनजिमाया गोबांथार जादों आरो बे थासारिखौ नोजोर होनानै सोरबा गाइखेर फानगिरिया केमिकेल गोनां गाइखेर फानदों नामा बेनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिखौ लादों। आसामनि सासे सिआरपिएफ मावफारिया गावनि सार्भिस राइफलजों गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मैया एबा 10 जुलाइ खालि फुंबिलिनि 3 रिंगासो समाव आसाम तेजपुरनि सिङाव थानाय पिटाकुवा गामिनि थागिबि प्रान्जल नाथ मुंनि सासे सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स एबा सिआरपिएफनि मावफारिया झारखन्डनि सियानकिआव थानाय 112 बेटेलियन अफ सिआरपिएफ हेडक्वार्टाराव गावनि सार्भिस राइफलजों गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बेबादि गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बयजोंबो सिनायजानाय सासे गोख्रों जार्नालिस्ट आरो राजखान्थि मनजित महन्तआ रुंसारि जाबाय। मैया एबा 10 जुलाइ खालि बयजोंबो मिथिसार जानाय सासे गोख्रों जार्नालिस्ट आरो राजखान्थिगिरि मनजित महन्तआ गुवाहाटीआव थानाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव अरायनि थाखाय जोबथा हां बोनानै बे बुहुमखौ नागारलांबाय होननानै खौरां मोन्दों। मोनसे गोजोनथाव खौरां, BTRआव आरोबाव गुबुन गंसे मुलुगसोलोंसालि जाबावसिगोन। BTRनि आरो कक्राझारनि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BTRनि गाहाय जिल्ला कक्राझार सहराव थानाय कक्राझार सरकारि फरायसालिमाया दायो मुलुगसोलोंसालि जासिगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया कक्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम फोजौखांनो थांखि लानायखौ फोसावना होदों। कक्राझार सरकारि फरायसालिमाजों लोगोसे आसामाव गं 7 सरकारि फरायसालिमाफोरखौ मुलुगसोलोंसालि खालामनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया मिथिहोबावदों। बे गोनां आयदानि सायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मुलुगसोलोंसालि खालामगोन फरायसालिमाफोरनि प्रिन्सिपालफोरजों गोनांथारै सावरायदों। आसाम सरकारा थांखि लानाय बायदियै कक्राझार सरकारि फरायसालिमा, बङाइगाव कलेज, शिबसागर कलेज, नगाव कलेज, सिलचरनि गुरुचरण कलेज आरो जरहाटनि JB कलेज आरो नर्थ लखिमपुर कलेजखौ गोदानै मुलुगसोलोंसालि खालामनाय जासिगोन। बेफोर गोदान मुलुगसोलोंसालियाव पस्ट ग्रेजुवेटनि मासिखौ बारायगोन आरो गोदान सोलोंथाइ खान्थिनि फराफारिखौ सोलोंनायनि मोजां खाबु मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला थांनाय 2021 मायथाइनिफ्राय आसामाव गं 10 गोदान मुलुगसोलोंसालिफोरखौ गायसननाय जाखांबाय। कक्राझारनि BTCLA अडिट'रियाम हलाव अरियेन्टेसन प्रग्राम खुंनाय जादों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि सोद्रोमाफोरनि थाखाय बे जथुम्माखौ खुंनाय जादों। अरियेन्टेसन प्रग्रामखौ खुंफुंनायनि थांखिया BTCआव जर'खा नोजोर होनायजों लोगोसे संसदारि नेमखान्थि आरो सोद्रोमाफोरनि हाबाफारि मावनायखौ मोजाङै बुजिनो हानायनि थाखाय BTCLAनि गासिबो सोद्रोमाफोरखौ लोगोसेयै लाबोनाय। बे हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, BTCLAनि बुंथिगिरि खाथिराम बर' आरो MLA भुबन पेगुआबो बाहागो लादों। गोदानै समष्टि दाफामफिननायाव मुं थानाय 10 था बिधान सभा आरो मोनसे लक सभा समष्टिखौ लानानै रायजो सरकारा मुं सोलायनो थांखि लादों। भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनानै होनाय डेलिमिटेशन ड्राफ्टआव मुं थानाय समष्टिफोरनि मुं सोलायनो थाखाय रायजो सरकारा बिसायख'थि आय'गनो गोसोखां बिलाइ गथायदों।
गुवाहाटी लक सभा समष्टिखौ प्रागज्यतिसपुर खालामनो थांखि लानाय जादों। बटद्र समष्टिनि मुंखौ दिहिं समष्टि खालामनो थांखि लादों। बराकनि दालाइ समष्टिनि मुंखौ बाहाल, बदरपुर समष्टिनि मुंखौ रामकृष्ण नगर, मरान विधानसभा समष्टिनि मुंखौ कवर्ang लाखिनो थांखि, भबानिपुर विधानसभा समष्टिनि मुंखौ बरनगर लाखिनो थांखि लादों रायजो सरकारा। बेनि थाखाय रायजो सरकारा भारतनि बिसायख'थि आय'गनो गोसोखां बिलाइ गथायदों। जायफोर फरायसालिनि फोरोंगिरिया शिक्षा सेतु पर्टेलाव फरायसालिनि रिपर्ट आपल'ड खालामाखै, बैफोर फोरोंगिरिया मोननो गोनां दान बान्थाखौ मोननाय नङा होननानै रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा फोसावनानै होदों। रायजोआव गासै 2,42,114 फोरोंगिरि आरो नन टिचिं स्टाफनि 45,983 मावफारियाफोर दं आरो 2,42,114 फोरोंगिरिफोरनि गासै 2,08,531 फोरोंगिरिफोरा शिक्षा सेतु पर्टेलाव फरायसालिनि रिपर्टखौ आपल'ड होबाय आरो 33,583 फोरोंगिरिफोरा दासिमबो बेनि रिपर्टखौ आपल'ड होआखै होननानै रनज पेगु बिथाङा मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों आरो आद्रा थानाय माखासे फोरोंगिरिफोरखौबो थाबैनो बे रिपर्टखौ आपल'ड खालामनो बिथोन होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।